जाहैबाय थांनाय गोजाम बोसोराव जोंनि जिउआव जालांनाय जायफोर जाथाय जायफोर खैफोद निदान आफोद बैफोर जेंना जेंसिफोरा जाहाथे गोदान बोसोराव जोंनि जिउआव आरोबाव जायगा मोना जों बेखौ नोजोर बोनानै बै संक्रान्तिनि सैत्र दाननि जोबथा सानखालि जोङो बे गोखा गोखैखौ अरगारनाय जायो। बेजों लोगोसे बे गोखा गोखै जानायनि गेजेरजों जोंनि देहाया जाहाथे जोङो थाजिम जायो, जोंनि देहायाव थानाय बेमार आजारफोरखौ जोङो देहानिफ्राय जों सिगारनो हायो। जों बेखौ आसा फारिनानै जोङो मोन 100सेनि बारा जोङो गोखा गोखै बुथुमनानै बै दिनखालि जानाय जायो। आरो बिनि गेजेरजों बैसाग दाननि 1 अक्ट'खालि गुबुन गुबुन गामियाव जोंनि ब्रह्म धोरोमारिफोरा ब्रह्म मन्दिराव जग्य होनायनि गेजेरजों जोंनि सारा बे गोदान बोसोराव गोदान मिजिं गोदान आसा लानानै जों इसोरनि खाथियाव आरज गाबो। गोदान बोसोरा जाहाथे जोंनि जिउआव साफ्रोमनिबो जिउआव मोजां रादाब लानानै फैयो। जोंनि संसार जानायाव, जोंनि आबादाव, जोंनि गायनाय फुनायाव, जोंनि मावनाय दांनायाव जाहाथे गोदान बोसोराव निदान खैफोद जाया, जों बेखौ आसा खालामनानै जोंनि ब्रह्म मन्दिराव जों जग्य होनाय जायो। आरो बेनि गेजेरजों जोङो न'खर न'खर थांनानै उन्दैफोरा गेदेरनाव अननाय मोननो लुबैनानै गेदेरखौ खुलुमो, गेदेरफोरा उन्दैफोरनो अननाय जासिनानै उन्दैफोरनि इयुन संसारनि इयुन थांखिनि थाखाय जाफुंसारनायनि बोर सारस्रियो। जों बे गोदान बोसोराव इसोरनि खाथियाव अराय सम आरज गाबो, जेराव जोंनि गथ'फोरा फरायनाय लिरनायाव, मोसानाय दामनाय देनाय मुसुरनायाव बायदि बिथिङाव जों दावगानो हायो, जोंनि हारिमुखौ जों लाखिनो हायो, जोंनि हारिमुखौ जोङो मुलुग दरबाराव दिन्थिनो हायो। जोंनि फरायनायनि गेजेरजों जोङो गावखौ रैखा खालामनो हायो, जोंनि फरायनायनि गेजेरजों गावनि न'खर सुंथानो हायो। रांखावरि बिथिङाव, समाज बिथिङाव, समाजखान्थि बिथिङाव बायदि बिथिङाव जों नोजोर होनानै जोंनि बर' हारिनि थासारिखौ मोनसे गेरेमसा खालामनो हायो। जों बिनि थाखाय जोङो बैसाग दाननि 1 अक्ट'खालि बयबो इसोरनि खाथियाव आरज गाबो। बिनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों, नोंथांमोनहाबो जोंनि नैबे गोदान बोसोराव गोदान मिजिं लानानै गोदान थांखिजों गाव गावनि गथ' गथायफोरखौ जोथोन लानांगोन। गाव गावनि गथ' गथायफोरखौ जोथोन लानो हायाब्ला इयुनाव नोंथांमोनहा जिंगानि लैथोआव गबनांगोन। बेनिखायनो आं खावलायदों, नोंथांमोनहा जेरै दाउ अमाफोरखौ जोथोन लायो बेबायदिनो जोंनि गथ' गथायखौबो जोथोन लानांगोन। बिफां गायोब्ला जोङो फिथाइ मोनजायो, जोथोन लायोब्ला जों फिथाइ मोनजायो। गावनि गथ' गथायफोरखौ जोथोन लायोबा बे गथ' गथाया निस्सय नोंथांनि जिउआव, नोंथांनि न'खराव मोजां लामा दिन्थिगोन, मोजां फिथाइ थायहोगोन। बेनिखायनो आं खावलायदों, दाउ अमाखौ जेरै नोंथांमोनहा जोथोन लायो, मोनायाव नोंथांनि अमाया गनानै सोरनिबा बारियाव थाङोब्ला लेन्थन लानानैबाबो नोंथांमोनहा नागिरहैयो। आरो जोंनि गथ' गथाया मोनाबिलि समाव न'खराव फैदोंना फैयाखै, बेबायदि गथ'फोरा फरायनाय समाव गुबुन फोथाराव खारथिंलाबायदों नामा, सोरजोंबा नाङा फाङायावनो आड्डा मारिदों नामा, सोरनिबा जौ जुवाजों गफबनानै थादों नामा, बायदि गाज्रि बेबहार जों गोदोनानै थादों नामा, बैफोर जिनिसखौ जोङो जोथोन लानो रोंनांगोन। न'खराव लेंबोनानै बिनि फरायनायनि थासारि होनांगोन, फरायनायनि परिबेस होनांगोन। अब्लानो जोङो 25 बोसोरनि उनाव नोंथांनि न'खराव सुखुनि मोनसे संसार फैगोन। गुबुना दिनै बुहुमाव थानानै अखाफोराव न' लुनायनि बाथ्रा, अखाफोराव रायजो जानायनि बाथ्रा साननो हाबाय। जोंनि आइ आफामोनहा दासिमबो थास' मुथासेखौ बाजाराव फाननानै जानायनि सिन्था खालामो। जोंनि आइ आफामोना दासिमबो सिब्रु मैगं फाननानै जानायनि लामायावनो दङ। बेनिखायनो आं खावलायनो नागिरदों, जोंबो सोलायनांगोन, जोंबो गुबुन हारिफोरजों लोगोसे जों फेर फाथिनांगोन। जों दिनै गेजेन नङा, जोंनि हारिया बहुद जौगाखांनाय हारि। जोंनि गेजेरावबो दिनै गोरों गोरों गिदिर गिदिर अफिसार जोंनि गेजेराव ओंखारबाय। आरो पर्बतजरा होननानै बुङोबा पर्बतजरायावनो बयनिख्रुइ गोहोगोरासिन गिदिर गिदिर दैदेनगिरिफोर जोंनि पर्बतजरायावनो जोनोम जादों। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनिफ्राय लानानै, नीलेश्वर ब्रह्मनिफ्राय लानानै, सबा ब्रह्मनिफ्राय लानानै जोंनि
रनेन मन्थ्रिनिफ्राय लानानै जोंनि पर्बजरायावनो जोनोम जादों। बिनि अनगायैबो जोंनि गरायमारि गामिनि बर'नि गेजेरावनो गिबिसिन आइएएस अफिसार मानगोनां सतीश ब्रह्म बिथाङा जोंनि गरायमारिनिफ्रायनो गिबिसिन आइएएस अफिसार बर'नि गेजेराव जानो हादों। बेजों लोगोसेनो बिथांमोननि दिनै जानो हानायानो जोंनि गेजेराव जोंनि पर्बजरायाव मोनसे जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं। जाय जारिमिना दिनै जुगनि उनाव जुग जोंनो मोनसे मोनसे फिथाइ होगासिनो दं। बिनि फिथाइ महरै नोंथांमोननि नैबे आलुफारा गामिनिनो मानगोनां अनन्त बसुमतारीनि आंगोनि फिसाज्ला हर्षजित बसुमतारीया थांनाय समाव एसीएस उथ्रिसार जानो हानानै सासे गोरों गिदिर एसीएस अफिसार जानो हाबाय। बिनि अनगायैबो जोंनि टिपकाइ ओनसोलाव थानाय तुलसीजरा गामिनि मानगोनां सन्जय बसुमतारी बिथाङा वर्ल्डनि गेजेरावनो सेकेन्ड टप साइन्टिस्ट जानो हानाया जोंनि पर्बजरानिफ्राय गोबां देरगाथाव बाथ्रा। बिनि अनगायैबो दाखालि बावैसो बासबारि ओनसोलनि सिङाव थानाय इलुवाबारिनिफ्राय सासे PhD खालामनो हादों मेथामेटिक्स आयदायाव। बेबो जोंनि थाखाय पर्बजरानि मोनसे बाख्नायथाव हाबाफारि, जायखौ जों फल' खालामनानै जोंनि गथ' गथायफ्रा इयुनाव बेबायदि डक्टरेट PhD डिग्री खालामनो हागोन, साइन्टिस्ट जानो हागोन आरो एसीएस अफिसार जानो हागोन। नोंथांमोननि बे नरखबारि गामिनिफ्रायनो जानांगोन। नोंथांमोननि बे नरखबारि गामिनिफ्रायबो एसीएस अफिसार जानांगोन, डक्टर जानांगोन, गिदिर गिदिर दैदेनगिरि जानांगोन। बेनिखायनो आं खावलायदों दिनैनि गोदान बोसोरनि गेजेरजों नोंथांमोना मोनसे थांखि लानांगोन। गावनि गथ' गथायखौ गिदिर मानसि खालामनो थाखाय नोंथांमोना जुजिनांगोन। नोंथांमोना गावनि गथ'नि सायाव फोथायनाय लानांगोन, गावनि गथ'नि सायाव बिसास खालामनांगोन आरो नोंथांमोना बे बिसासखौ लानानै जुजिनांगोन। दा बेलासियाव मा ओंख्रि जागोन, गाबोन बेलासियाव मा ओंख्रि जागोन बेखौ सिन्था खालामबाय थानायनि सम गैया। जोङो जोंनि गथ' गथायफोरखौ माबोरै मानसि खालामगोन, जोंनि गथ' गथाया माबोरै मानसि गिदिर जागोन, जोंनि हारिखौ सोर रैखाथि होगोन बेफोरखौ साननायनि जोंहा सम फैबाय। बेनिखायनो जोंनि हारिमुखौबो जों बोखांलांनांगोन। मानो होननानै बुङोबा हारिखौ जोङो गोजौ स्ट्रङै जोङो रैखाथि होनोब्ला जोंहा मोनसे खुन्था थानांगोन। बे खुन्थाखौ जोङो गायसननोब्ला रांखान्थि बिथिङाव जोङो स्ट्रं जानांगोन, हारिमु बिथिङाव स्ट्रं जानांगोन, राजनितिक बिथिङाव जों स्ट्रं जानांगोन। फारफ्रोमबो बिथिङाव स्ट्रं जाबासो जोङो जोंनि रैखाथिखौ जों खालामनो हागोन। जोङो जोंनि हारिखौ मुलुग दरबाराव अराय समनि थाखाय दैखांनायनि थांखि जों लानांगोन। जोंनि नरखबारि टिपकाइ ओनसोलनिफ्राय जोंनि हारिमुआव जों गेजेन नङा। थांनाय समाव बागुरुम्बा दोहौआव जोंनि टिपकाइ ओनसोलनिफ्राय गैयाबाबो 40नि बारा जों बाहागो लानो हादों। बिनि अनगायैबो 2024 मायथाइयाव दिल्लीयाव जानाय बड'लेण्ड महोत्सवआव जोंनि टिपकाइ ओनसोलनिफ्राय बाहागो लाहैनाय बा मोसाहैनानै दिन्थिनो हानाय जोंनि टिपकाइ ओनसोलाव गोबां मोसाखावरिफोर दङ। बिनि गेजेरजों आं खावलायनो नागिरदों जोंनि गेजेराव हारिमुवा अराय गेवलाङै थाथों आरो बे हारिमुखौ रैखा खालामनो नांगौनि बेलायाव दिनै नैबे नरखबारिनिफ्राय आं नोंथांमोनखौ खावलायगोन। नोंथांमोना बोसोर गोदानाव बे थांखिखौ लानांगोन। दा बे आं गोबांथार बुंला, गोबां आयदा दङ। आङो एसे स्पिडआव बाथ्राखौ बुंलांबाय। दा आं आसा खालामदों नरखबारि गामिनि साफ्रोमबो आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोनहा नैबे गोदान बोसोराव निदान खैफोद दाजाथों, बिथांमोननि मावनो लानाय आबादफोरा मोजां फिथाइ मोनथों। जायखौ आसा खालामनानै जों गोदान बोसोराव रंजालि फोरबोजों लोब्बा लाखिनानै जोंनि आबादखौ मोजां फिथाइ मोननांगौनि बेलायाव रंजा बाजायै जों रंजानो थांखि लाबाय, रंजा बाजा मोसाबाय। बिनि फिथाइखौ जों मोननांगोन आरो बे गोदान बोसोराव इसोरा बयनिबो जिउआव देहा मोदोम सोलेराव बायदि बेमार आजार दा सोमजिहोथों, बायदि निदान खैफोद दाजाथों, न'खराव दावराव दावसि दा लाबोथों, जेंना जेंगोना दा नुजाथि होथों। बेखौनो आं अबंनि खाथियाव आर'ज गाबबाय। नरखबारि गामिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि अराय जै जाथों। गोदान बोसोरा बिथांमोनखौ अराय अनलायनायनि दोहौ बिथांमोननि गेजेराव लाबोनानै होफैनो हाथों। बेखौनो आं अराय आंनि गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम साबायखर बावहरबाय। बेखिनि सुंद' बिबुंथिनि गेजेरजों आङो दिनैनि बैसागु बोथोरनि साबायखर बावनाय हाबाफारिखौ बेखिनियाव